नायदो नाय लोगोफोर जों दा बबे जायगायाव दंफैयो इउटुबावसो नुयोमोन फेसबुकफ्रावसो हनै नङा बिदि फुख्रि दं नै लामाया बेबायदि आरोना नै एकदम बिबार बारि गोजा नायनोसै सिङाव माबायदि एसे एक्सप्लर खालामना नायनोसै मोजां नुयोमोन माथो इउटुबफ्राव नुनायावलाय दङलै 15 जनसो दं लाइन ओरै माने जों हाबा जानो फैदोंमोन आरो दाबसे जायगायाव गबदापारा होननाय जायगायावहाय ओमफ्राय दा नै बेरायनो फैबाय खाथि जायो नालाय एसे नों फैखांखाबाय दा फैबाय जोंखौ लाबोग्रा बिसो नै जोंथ' नुवाखैमोन ना नैबे लाना फैदों बेखौ एसे नायनोसै सिङाव माबायदि लामायानो ओरै फैयो नै ओमफ्राय न'आ हनै नायदो फाइनालि नै नुफैबाय आरोना बरियालै जायगाया बिदिसो जानांगौरा नायदो नायदो दै बाज्रुमलायना हनै नायदो नायदो नाया गोजा गोजा हनै र' एसे खाथियाव थांनानै देखायनो इसोरनो रागा खालिलां ओरै दालाङा फाइनालि नै जों हाबफैबाय जायगायावहाय एन्ट्रि जाफैबाय ओमफ्राय नै नायदो नाया वाव नायदो नै नाया नायदो नै नुनो नुवाखैथाय केमेरा मोजाङालै बारा गुफुरबो दं गोजाबो दं अरेन्ज कालार दं नायदो नै दै बाज्रुमनाया भिडिअफ्रावसो नुयोमोन मानसिफोरनि भिडिअआवसो ओमफ्राय नै ओरै दै बाज्रुमनाया नायबावदो नै ओरै बायदि बरिया बिदिसो जानांगौ दा न'आवनो बिदि निजा खालामनो हानायलै गार्डेनफ्रा गोसोफ्रा गोजोन मोनोना होनब्ला सिसि केमेरा दंलायबावखायो नै एक्सप्लर खालामबावनो हरै दङलै 20 जनसो जाबायना मानसिफ्रानो बेयाव ना दं नै ओरै जोंना ओरै लोगोफोर दं ओमफ्राय नै न'आ मेन न'आ बे आरो नायदो नै नै आङो नै बै बुस्थुखौसो नांगौ ओरै दङ नै गेलेग्राबो बेवहाय माबा माबि दंबावोसो हरै मिथिं जागासिनो दं गावसिनि बेरायफैदो नै नोंसोरबो बरिया खोलो खोलो बार नाङोलै न'आ फुरा फट' सोलिगासिनो ओरै फैदो नोंसोरबो बेरायफैदो नायफैदो जायगायाथ' मोजाङानो थाबाय थानो बेरायनो आरामनो बेलासियाव फुलनो न'आ बेनो नै बेनोसै आरो भिउआ नायदो सिनारिफ्रा बेनो माबोरै थाबाय ना दोनग्रा माबोरै दंबावो गेलेग्रा माबा माबि दंबावो